Bortrapade boating. Ay, nomor ke sana lang desong. Ay. Hey guys, gobaव समनि उनाव दिनै मोनसे ब्लग लानानै फैदों मानसिफोर नायथिंबाय दं आरोखि ना जेन इन्ट्र होनायाव मानसिफोर फैयाथों स' हेपि निउ इयार गासैनिसिमबो स' दिनै जोङो बेरायनो थांनो नागिरदों ओजों दं गेरेमसा आरो जों सालबारिनिफ्राय ससे फैबाय बेनिफ्राय कमलाबारि बारबोबाय ब्रिज मोनबाय गारि फैदो जों थांसै दे अके माने बिराद लाजिदों आरोना गोबाव जों ब्लग लादों नालाय स' गाइस मा बुंनो आरोना गोबां लाजिदों बेनिखायनो भइस डाबिं खालामनानै होनाय जाबाय स' नै आङो मा होनो मट' ब्लग लानाय बायदि केमेरा एंगेलखौ हमबाय आरोना जों गेरेम बिथाङा सलायगासिनो स' गाइस इदिनो जोङो माने ब्लग्सखौ स्टार्ट खालामबाय मानास फारसे रावना होलांगासिनो आं माने हेलमेट गानदोंमोन नालाय माने रायज्लायनो बारा सुबिदा मोनाखै बिथांजों आंजों माने रायज्लायनो मोनाखै आरो बेखायनो एसे खोनासंबाय दंमोन आं बिथाङा मा बुंदों होननानै बिथाङाबो माबा मोनसे बुंदोंमोन बेनिखायनो आं खोनासंदोंमोन आरोना लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम अके स' नोंथांमोना आंनि भइस डाबिं खालामनायखौ इगनर खालाम मानो होननानै बुङोब्लाथाय गोबाव सम जों दिनैसो भिडिअ लानानै फैदों नालाय एसे स्ल' जानो हागौ नाथाय नै नायनो हागोन नोंथांमोना ओरैबायदि मोजां साहा बागान जों मोनहैबाय बेनिफ्राय नैबे बेथिंजायनिया ओरैबायदि समायना ग्रिनारि आरोना जोबोर ग्रिन बिथिंजाय गोथां बेनिफ्राय बै मोनसे साइडखैजाय माने गोरान जाजोब्बाय आरोना लोगोफोर मा बुंनो माने बिथिंजायनिखौ हाजोब्बायमोन आंनि आन्दाजाव हादों आरोना बिथिंजायनिखौ बै मोनसे साइडनिखौ स' बिथिंजायनिया ओरैबायदि समायना बेवहाय गोबां मानसिफ्रानो रिल्स बानायबाय थायो आरो फाइनेलि गाइस जोङो माने गोबाव सम ट्रेभेल खालामनायनि उनाव माने गोबाव नङा आरो 1 आवार्सबो नङा जायखिजाया एसे टाइम मिनिट्स समनि उनाव जोङो फाइनेलि जों गेट फारसे थांगासिनो दं बा गेट मोनसिगोन मानासनि स' नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै फार्स्टआवनो मिथिखादों जानो हागौ आं मानि सायाव ब्लग लानानै फैदों दिनै बोथोराबो ओरैबायदि मोजां ओरैबायदि समायना माने सानजौफु जाबायमोन नालाय ओरै सानजों माजों ओरैबायदि मोजां फैदों आरोना क्वालिटिया ओरैबायदि जिप साफारि ओरैबायदि मानसि जादों आरोखि ना गुबुन सानफोराव जेरै जायो नर्मेलि नाथाय बे समाव मानो होननानै बुङोब्लाथाय बे समाव जे दा टुरिस्टफोर फैनायनि माने मोनसे सम जादों नालाय बे जानुवारिनि स' गाइस फाइनेलि जोङो एन्ट्रि खालामबोबाय गेटनिफ्राय बेवहाय बाइकनि माबा लायो फैसा लायो है गोमनाखौ मानसिखौ बिराद खुला आरोना जोङो ओमफ्राय जानोबो खालामाखै मालायनि जानायफोरखौसो नायनो थांनो नागिरदों बिथाङा सिरि बिराद मिनिट मागासिनो अन्थाइबारियाव गारि सालायनो मोननानै ओइनो मालाय गारि गेदेरजों बाम्पारजों पिकनिक जाबाय बक्स लाबदो नुवाखैनो जायगाया जोङो बाइकजोंनो बेरायबाय थानोसै आरो नायहाय सोरगिदिं लाइभआव मानासनि नायनो फैथारबाय आरो जिबनाव सेंग्रा टाइमावनो नायखानांगोन नालाय लोगोफोर ओइनो बयसेबा गोब बेलेग जायगानिफ्राय फैदों खोमा बास लाबदो बेयावलाय माबा पुलिस बुथ दंलाय सं बुजिलांखो जों गारिखौ पार्किं खालामनानै दोनबाय बेनिफ्राय माने मानसिफोर नायबाथाय बिराद लाजियो आं जेब्लानो मिथिगोन ना बैनो मानास दैमाया लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना एक्सट्रा दा मालायनि जानायखौसो नुहैगोन बायदि मोनबाय आं दखान गैया आंगा दखान गैया खोमा इखि ओइफोरनो दं नामा दसे ओरैनो बेरायनो फैबाय सानैजों ओइनो लोगोफोर द्रन बिरहोदो आं वाइड एंगोलाव लादों नालाय जुम जायाखै दा जुम जाया आंना मबाइला वाइड एंगोल लाबाथाय मानास दैमाया नै बिराद मानसि लोगोफोर ओइखिजा
मानो मानसि दं ना लांजायोआनो खोमा सुइंखि नुवाखै दैमा फारफाराव मालाय जानायानो जानाय सोरखौबा सिनायनाय नुबानो लोगो जाहैनांगोन होनबालाय माथो इब्ला नांगोन मोनजानाय बायदि गेरेम ओरै फैब्रा ओरै माबायदि मोनदों दा बेरायनो फैनानै मोजां मोनदों हेपि निउ इयाराव हेपि निउ इयारनि गासैनिसिमबो एसे उइस खालामहरदोब्रा हेपि निउ इयार थ' माल नायलांनोसै जोंहा इनिफ्राय स्टार्टिं जोङो खदरखनिसो नायनो फैदों दै जोङो माने जानो फैयाखै नालाय नै बरिया बरिया मोजां नै कमला दखान नै खिया नै माल ओरै फानदो नै बिथांखौ आं एसे सिनेमेटिक शुट खालामनानै होदों ओइनो ससमा नांगौबा ओइ गोदनानि माफ्लायासो मोजांलै दाम गोसा जायो इयाव इ दा माबासो नालाय पिकनिक स्पटनि नालाय बिराद दाम गोसा जायो इयाव बैग्रिखौ बायनोसै होनबा जों बैग्रि खिन्थु आं भइसखौ दाबलिनसो खालामना होनांगोन बेफोर माबायदि साउन्ड दामसोदो अल कपिराइट जागोन गाइस गथ्राबारि Botrapade boating ay nomor ke sana lang desong ay pokoknya malayfोरा बहायदो आरो जादो जोंहा सानैजोंनो नायथिंबाय दं मोदोम सुबाय दं मालायनि संनायखौ सोरबा बिराद गोथाव बिरियानि संदो लोगोफोर थारखौ नाहर लोगोफोर थारखौ ओइनो देनजारखा न' खादो इयाव थारसायाव stand yang mah. Gua naik sekolah demi nggak? Kacit reza ada nama. iPhone. Kacit ya ide. Bisa terus ya Anggo. Istanggen na?
बेवहाय जानो हागौ बिराद दाम गोसा जागोन दा माल बुस्थुफोर जानो बरफखौनो जाबाय 10 थाखानि थान्दा बरफ जाबाय ओमफ्राय बैग्रि जाबाय दानि बे कमला लाबाय इयो एसे 50 रांनि फिसा फिसा टुकलु टुकलु दा थांफिननोसै फट' लाग्रा जायगायानो गैया मोनसेबो लाथावथाव आइलाब मानासाव लायनोसै जोङो स' गाइस जोङो दायो दा न'आव थांफिननोसै बेरायबाय ओरैबाय टाइम स्पेन्ड खालामबाय बेनिफ्राय एखे जायगा माबायदि जाथावथाव साननो हाखायो नोंथांमोना जायखिजाया थांबाय जों फट'बो मोनसे लायाखै फट' मोनसे लालांसै इयाव आइ लाभ मानासाव थांनोसै लोगोफोर अके कमलाखौ नै बेवहाय दोननोसै आङो गेजेराव ग्रोबनो बहायना अन्थाइबारियाव पिकनिक जानायनि मजायानो आलादाखा लोगोफोर Ready? Wide angle of quality ya. So guys, जोङो फैयै दा गेट मोनफिनबाय गेटआ ओइखिनियाव बारायनोसै जोङो दा ओइ आइ लाभ मानासाव फट' दिखांहैनि ओइलाय गेटआ no guys जोङो दा आइ लाभ मानासावबो फट' लाखांबाय बेनिफ्राय जों दा बिदायसै बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअआव जुदि ब्लग भिडिअ लाबोबाथाय नोंथांमोना ब्लग्स नुनो मोनगोन आरो बाय बाय होदो लोगो बाय बाय see you soon okay bye bye